खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव बिटिआर इनफो स्टडी चेनेलआ मोनसे रादाब लाना फैदों। बे फिसा रादाब आरो मोस्ट इम्पर्टेन्ट रादाब। रादाबा फिसा जानो हागौ खिन्थु मोस्ट इम्पर्टेन्ट रादाब। बे मोस्ट इम्पर्टेन्ट आरो फिसा रादाबा मा दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो होगोन। ओमफ्राय आङो नोंथांमोननि गेजेराव बुंगोन बेनो जाहैबाय मा बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै सानैसो जेनेखि बिटिआरनि सुबुं जाय बिथांमोना दिनै बिटिआर सक्तिनि सायाव लानानै गोबां एलिगेसन लाबोबाय थायो, गोबां बाथ्रा बुंबाय थायो। हारिनि गेजेराव माखासे मा होनो कनफ्लिक्ट रायजो राजाफोरनि ब्रेनाव सोनानै होयो। स' बेबायदि माखासे दैदेनगिरिफोरनि सायाव फंनैसो एबा जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ मोनसे बाथ्रा बुंदों। बिथांमोना जाहैबाय अमर सिंह ब्रह्म सार दाराव रिख्रेब नार्जारि बिथांमोननि सायावहाय जेनेखि दानि बिटिसिनि एबा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा मोनसे बेसेन गोसा बिबुंथि बुंदों। बे बिबुंथिखौ आं सिगां नोंथांमोननि गेजेराव खिन्थानानै होगोन नायदों। भिडिअखौ जागायनायनि सिगां एबा आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ अमर सिंह ब्रह्म आरो दाराव रिख्रेबनि सायाव मा बाथ्रा बुङा जे बिथांमोना बुंदोंमोन अपेन चेलेन्ज खालामनो बिथांमोना एक्सेप्ट खालामदोंमोन आरो बे एक्सेप्ट खालामनायखौ लानानैनो दिनै गोबां मिडियाफ्रा सोंदोंमोन कि अमर सिंह ब्रह्म आरो दाराव रिख्रेबनि सायाव मा बुंगोन होननानै। दा बेवहाय बिथां प्रमद बर' बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ मा बुंदों आं नोंथांमोननि गेजेराव आं स्क्रिनाव खेबसे लानानै फैनि। नोंथांमोना सिगां बेकग्राउन्डआव आं भिडिअखौ होनोसै, नोंथांमोना सिगां नायनानै लाग्रोबानो जाबाय। फ्राय अब्ला जोङो भिडिअखौ जोङो ससे खोनासंनो लाग्रोनि। सिंह ब्रह्म आरो बे नैबे दाराव रिख्रेब बिथांमोना जिहेतु माने दायो चेलेन्ज खालामदोंमोन जे आबसुखौ नैबे बिटिआरनि माखासे दफाफोरखौ लानानै बिथांमोना जिहेतु बिआइएल खालामनानै होदोंमोन बे बेलायाव बिथांनि आङो बेफोरबायदि खोथाफोरखौ रायलायनो साना। सोरबा बेटिग्रम मानसिफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो दङमोन। जेला पिटिसिआ सोमावसारदोंमोन बै समावबो साफा सानै मानसि दङमोन। एबसुआ सोमावसारदोंमोन बै समावबो दङमोन। बिएलटिनि सोमावसारनायनि समावबो दङमोन। एनडिबिनि सोमावसारनाय दङमोन। बर' हारियाव साफा सानै मानसि बेबायदिनो खेंख्रा खेंख्रि सानग्रा थायो। बिथांमोननि थाखायनो मालाबा खहा जायो। नाथाय बे खेंख्रा खेंख्रि सानग्रा मानसिफ्रा कन्ट्रिबिउसनथ' जेबो होनो हाया। बिथांमोना माने माखासे उसुबिदाखौ लाबोयो। दा बेबायदि साननाय मानसिफोरनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया। जाय हायोबा हारिनि मोजां मावनांगौ, हायाबा जिरायना थानांगौ। नाथाय बेबायदि खेंख्रा खेंख्रि साननाय उल्टां फाल्टां साननायखौ मालाबाबो लाबोनो नाङा। लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ मा बुंखो? अमर सिंह ब्रह्म आरो दाराव रिख्रेब बिथांमोननि सायाव मा बुंदों? नंगौ बिथाङा होनदों बिथांमोनहा माने मा होनना बुंदों हारिनि गेजेराव बेफोरबायदि एबा हारिनि गेजेराव बेफोरबायदि खेंख्रा खेंख्रि मानसिया थाखायो होनना बुंदों। थाखायो थानायालाय गंसे न'खरावबो बिदा फंबाय सानै दङबा बिदा फंबाय सानैनि गेजेराव सोरबा सासेया एसे खेंख्रा थाखागोन, नङा होमबा? स' बेबो बिटिआरआबो मोनसे न'खर, नङा होमबा? बिटिआरआबो मोनसे न'खर। दा बे न'खराव खेंख्रा खेंख्रि थाखागोन होनना बुंदों। बै समावबो बिएसि समावबो दङमोन, बिएसि समावबो दंमोन, बिटिसि समावबो दंमोन आरो दिनै बिटिआरनि समावबो जादों होननानै बुंदों। मानोना बिथांमोना मोनसे समाव बिटिआर सक्तिखौ पिआइएल केस होदोंमोन, बेखौबोथ' मिथिगौ, नङा होमबा? आरो बिनि गेजेराव बिथांमोना दिनै फिन आरो बिटिआर सक्तियाव उमुक गैया माबा गैया हेनथेन गैया होननानै बिथांमोना बुंबाय थादों। नाथाय बिथांमोना दिनै समाजनि मा मोजां खामानि मावनानै होदों बेखौ कुइसन खालामदों। दाराव रिख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोना समाजनि मा मोजां खामानि मावनानै होदों? हायोबा बिथांमोना समाजनि मोजां खामानि मावनो लादों, समाजाव कन्ट्रिबिउसन होनो लादों, समाजाव मोजां मोनसे बाथ्रा बुंनो लादों। बेखौसो दिनै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ खावलायदों। बिथांमोना जानोबो हागौ खोमा बिथांमोना दिन्थिनो हानाय नङा खोमा कि बिथांमोना दिनैसिम जाथिनि थाखाय मा खामानि मावमारदों, हारिनि थाखाय मा खामानि मावमारदों। बिथांमोना गाव गावनि सात्रनि थाखाय गाव गावनि न'खर संसारखौ दैदेननो थाखाय खामानि मावमारदों ना जाथिनि सात्रनि थाखाय खामानि मावमारदों जोङो बेखौ बारा बुजिनो मोनाखै। आरो गमामायैनो बेखौनो आंबो माने खावलायगोन जुदि गमामायैनो जुदि अमर सिंह ब्रह्म सार बिथाङाथ' बिअआव गोबां खामानि मावो। सिगां समाव बिथाङा दतमा ओएसएसनि सासे फोरोंगिरिमोन। बिनि उनाव बिथाङा मोनसे समाव बिअ जादों, बिअनिफ्राय दा रिटायारमेन्ट जाबाय। दा बिनि गेजेराव दिनै रिटायार जानायनि समाव साराबो जेन' समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो लायो, समाजनि जेनोखि जायफोरनाखि लाइमोन जाखांफुनाय बिथांमोनखौ मोजां मोनसे कन्ट्रिबिउसन होयो बा बेखौ माने रायजो राजाफ्राबो लुगैया नङा लुबैयो। बिनि गेजेरावहाय आं बेखौनो बुंगोन बुंथिगिरिया माब्लाबाबो दायनिगिरि जानो हाया। बुंथिगिरि आरो बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि जानो हाया। आं बेखौनो सिगां बुंना लाखादों। मानो होनना बुङोबा दिनै प्रमद बर'आ थार बाथ्राखौनो बुंदों होननानै माने जों साननानै लानो हायो। जोङो मावोबा जोङो फिल्डआव ओंखारनानै जों समाजनि खामानि मावनो हायो। समाजाव दिनै बिथांमोना मा कन्ट्रिबिउसन होबोखो, मा मावफुंथाय होनो हाखो, बिथांमोना खामानि मावनानै मा फिथाइ थायफुंहोनो हाखो, बेनि माखासे फोरमानखौ फोरमायदों। बिथांमोना होनो हागोन ना मावोब्ला
समाजाव दिनै थानानै समाजाव इन्टेलेक्चुयेल होननानै जे सुबुंफोर मिथिजानो लुबैदोंबा जोंनि बिटिआरनि रायजो राजाफोर मिथिजानो लुबैदोंबा बिथांमोनाबो जुदि समाजखौ दैदेननो गोसोबा वेलकाम गासिबो माने आफादा बिसोरखौ वेलकाम खालामगोन दा बेनिखायनो बिथांमोनखौ बुंदों कि समाजाव थानानै खेंख्रा खेंसि बाथ्रा बुंनानै पाब्लिकफोरखौ जोङो गुलुं गुजुं खालामाबालानो पाब्लिकफोरनि सायाव माने माबा मोनसे माने गोरोन्थि मोनसे बिजानु बिस सानै होआबालानो जेन'बा मा होननानै बुंदों मोजां मोनसे समाजनि थाखाय मावनानै दिन्थिनो थाखाय माने प्रमद बर'आ खावलायदों आरो सोरखौ अमर सिंह ब्रह्म सार आरो दाउरा देख्रेब सार बिथांमोनखौ दा नायनोसै जोंथ' पाब्लिक जाहैबाय लोगोफोर नङा होमबा जोंथ' जेबो मिथिया बिथांमोना जे बाथ्रा बुङो बेखौसो जों नोंथांमोननो जों ससियेल मिडियायाव जों फोरमायनानै होनो हायो बिथांमोना जे बाथ्राखौ फोरमायदों जे बाथ्राखौ दिनै मिडियायाव बुङो जों बेखौल'सो पाब्लिकनो माने शेयार खालामनानै होनो हायो आरो जेनेबा पाब्लिकफ्रा मिथिलायो जेनेबा बै समाव अमर सिंह ब्रह्म सारमोनाबो प्रेस मिट बुंबाय बिथांमोनाबो बुंदों बिथांमोननिखौ खोनायोबा जोंबो थार बाथ्रा सानो नंमारगौ नामा आरो जेनेबा प्रमद बर'आ बुङोबा जों बेखौ सानो नंमारगौ नामा मानोना जोङो आननोन मानसि नङा होमबा जों साधारन मानसि आरो मालाबा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' साराबो बुङोबा जों बेखौबो सानगोन नंमारगौ नामा दाना बबे मोनसे बाथ्रा जोंहा लानो बिराद मोनसे कनफिउजन जायो गोनो गोथो जायो ओंखायनो खुलुमनानैब्लाबो आङो सारमोनखौ बुंगोन जायखि सार दैदेनगिरि सारमोन जाहैबाय जेखि एंगेलाव थानानै खामानि मावाथों मानो जेखि एंगेलाव थानानै हाबा मावनो लायाथों मानो गासैबो जेन' जोंनि बर' रायजो राजाफोरनि बा जोंनि बिटिआरनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन गासैबो जेन' गावजोंनि गेजेराव माने खौसेथिनि गेजेरजों गोरोबलायनायनि गेजेरजों खामानि मावलायनो हायो नामा आं बेखौसो लुबैयो आंनि साइडनिफ्रायबो स' बेनिखायनो आं बे मेसेजखौ प्रमद बर' सारा अमर सिंह ब्रह्म सार दाउरा देख्रेब सारनिसिम माबा बाथ्रा बुङो आं बेखिनि फिसा मेसेजखौनो आंनि थौले मेलेमजों नोंथांमोन आं शेयार खालामनानै होदों बेवहाय आंनि जेबो मोनसे गोरोन्थि गैया बेखौनो आं नोंथांमोननो होबाय थेंक इउ